खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरो नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि रादाबाव बरायबाय। दिनैनि बड'लेण्ड खौरां स्टुडिअ'आव आं रमेन बर'। आसाम नाङैनो दिनै 24 मार्च खालारनि 6 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउनआ जागायजेनबाय आरो बे लकडाउनआ फैगौ 30 मार्च खालारनि हर गेजेरनि 12 रिंगासिम बेयो सोलिगोन। दानिया फैदो जोङो बे आसामाव दा सोलिनाय बे लकडाउननि समाव माबे प्रतिष्ठानफोरा माबेया बेवहाय खुला थागोन आरो माबेया बेवहाय बन्द थागोन आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों। आसाम सरकारा बेनि मोनसे लिस्ट फोसावदों आरो बे लिस्टफोरनि गेजेराव दङ जोबोद गोनां मुवा बेसादफोरनि प्रतिष्ठानफोरा बेवहाय गासैबो खुला थागोन। जेरै गेलामाल दखानफोराबो बेवहाय खुला थागोन, फार्मासि दखानफोराबो बेवहाय खुला थागोन आरो पेट्रल पाम्प बेबो खुला थागोन, एलपिजि सिबिथाय बेबो खुला थागोन आरो दै जगायग्रा सिबिथाय बेबो खुला थागोन आरो बेबायदिनो मोब्लिब जगायनाय बे सिबिथायाबो खुला थागोन। बेबायदिनो बैंक, एटीएम आरो लोगोसे कखागार बेफोरबायदि प्रतिष्ठानफोरा बेवहाय गासैबो खुला थागोन। नाथाय बे बन्दनि समाव लकडाउननि समाव माबेया बेवहाय बन्द थागोन बेनि आसाम सरकारा मोनसे लिस्ट फोसावदों आरो नोंथांमोननि सेराव बड'लेण्ड खौरां लानानै फैदों आरो बेनि गेजेराव दङ सरकारि आरो बेसरकारि अफिसफोरा गासैबो बन्द थागोन, गासैबो रोखोमनि फेक्टरि बा उद्यगफोरा गासैबो बन्द थागोन, बेबायदिनो ना बेदर मैगं थाइगंनि दुकानफोराबो बन्द थागोन, बासजों लोगोसे गावारि बास गासैबो बन्द थागोन। बेबायदिनो जुनिया आरजाथाव मोनसे थांखि नङालाबासिनो राजा लामायाव ओंखारबोनो हानाय नङा रायजो राजाफोरा। बे लकडाउननि समाव जुदि रायजो राजाफोरा लामायाव ओंखारबोयो अब्ला बेवहाय आयेननि हेफाजाब लानाय जागोन आरो आयेननि सुबुंफोरा बे लामायाव पहेरा थागोनखौ जों मोनथिनानै मोनदों। बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरो नोंथांमोननो जोङो मोनथिहोनो नागिरदों जे कर'ना भाइरास मुलुगनाङै जिथु कर'ना भाइरासनि साग्लोबनाय लोगोसे भारतआव कर'ना भाइरासनि साग्लोबनाय बे साग्लोबनायखौ होबथानो थाखाय आसाम सरकारा दिनै 24 मार्च खालारनि मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय 30 मार्च खालारनि हर गेजेरनि 12 रिंगासिम लकडाउन फोसावबाय आरो बे लकडाउनफोराव माया खुला थागोन आरो माया बन्द थागोन नोंथांमोननि सेराव जों बड'लेण्ड खौरां लानानै फैदों। ओरैहाय कर'ना भाइरासआ भारतआव नैथि स्टेजाव दङ, बेयो थामथि स्टेजाव आगान होसिगोन आरो बे बेलायावनो भारत सरकारा जे कर'ना भाइरासखौ होबथानायनि थाखाय गासैबो रायजो राजा नोंथांमोननिफ्राय हेफाजाब नागिरदों आरो खायसे रायजो राजा नोंथांमोननि थाखाय खायसे प्रिकसन्स फालिनो गोनां मानिनो गोनां खायसे नेम कानुनफोरखौ नोंथांमोननि सेराव फोसावना होसेयावबो नाथाय गोबां रायजो राजाफोरानो बे नेम कानुनफोरखौ मानिना लानायखौ नुनो मोनाखै आरो बे बिथिङावनो भारतनि बलिउड इन्डास्ट्रिनि रोजाबगिरि कुमार सानु बिथाङा गावनि ससियेल मिडियानि गेजेरजों बेबायदिहाय फोरमायथिदों आरो बिथां कुमार सानुआ गावनि ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा फोरमायनो नाजादों दि भारतनि गासैबो रायजो राजा नोंथांमोना जे कर'ना भाइरासखौ होबथानायनि सायाव जिथु सांग्रांथि लानो गोनां बेखौ भारत सरकारा जेरै थिनदों बेखौ मानिना लानो थाखाय बिथाङा बेबायदि फोरमायदों। अब्ला दानिया नैबे स्क्रिनाव आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों कुमार सानु बिथाङा जे रायजो राजा बिथांमोननि थाखाय मा बुंदों। ये मैटर बहुत सीरियस है, जितने हल्के से आप ले रहे हो ना ये हल्का नहीं है, इतना भारी है कि ये आपको सुला देगा। सो आप सोचते रहिए कि ये कितना भारी है। आपको पूजा करनी है, मंदिर में जाने की जरूरत नहीं है, आपको नमाज पढ़नी है, आपको मस्जिद में जाने की जरूरत नहीं है, आपको प्रे करना है, आपको चर्च में जाने की जरूरत नहीं है या गुरुद्वारे में जाने की जरूरत नहीं है। आपको घर में बैठ के भी ये सब चीजें आप कर सकते हो, पूजा कर सकते हो, नमाज पढ़ सकते हो, प्रे कर सकते हो। तो आप सोचिए कि आप जो कर रहे हो बाहर जाके, ये जो वॉकिंग जॉगिंग ये सब आप घर पे भी कर सकते हो, स्पॉट जॉगिंग कर सकते हो, लेकिन ये जो आप कर रहे हो बाहर जाके लोगों से मिलना, भीड़ से अपने आप को अलग करना, जो बार बार के बड़े बड़े लोग बोले जा रहे हैं, डॉक्टर्स बोल रहे हैं कि आप बार बार भीड़ से अपने आप को अलग करो, सुनते ही नहीं हो यार। प्लीज प्लीज समझा करो इस बात को। एंड मेरे ख्याल में हमारे देश में सीधे बात कोई सुनता नहीं है। ऐसा नौबत मत आने दीजिए कि कुछ प्रशासन कुछ कड़ा बंदोबस्त कर दे और उसके बाद कुछ फाइन लगा दे, आपको रास्ता पकड़ के चलते हुए आदमी का एक फाइन, गाड़ी में जाने का एक फाइन, ऐसा सिस्टम आने मत दो। हम बचे, दूसरे को बचाए, ऐसा सिस्टम सोचो। घर में अपने आप को लॉक कर लो और प्लीज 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 घर से मत निकलो। नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा जे भारत सरकारा आयेननि हेफाजाबजों लोगोसे कर'ना भाइरासखौ होबथानो थाखाय रायजो राजाफोरा जाबादि नेम कानुनखौ फालिनो नांगौ बेबायदि फालिनायखौ जों दासिमबो नुनो मोनाखै आरो बे बिथिङावनो इन्डिया सिनेमा मुलुगनि एक्टर फावखुंगुर अनुपम खेर बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों गासैबो भारतारि सुबुंफोरखौ कर'ना भाइरासखौ होबथानो थाखाय लानो गोनां खाबुदाननि बागै बेबायदिहाय फोरमायदों। पंछियों से गुजारिश है अपने ही शजर में रहो,
ईद के चांद हो अपने ही घर वालों के लिए, ये उनकी खुशकिस्मती है। उनकी ही नजर में रहो। माना बंजारों की तरह घूमे हो डगर डगर, वक्त का तकाजा है अपने ही शहर में रहो। तुमने खाक छानी है हर गली चौबारे की, थोड़े दिन की तो बात है, अपने ही घर में रहो। दोस्तों, इट्स वेरी इंपॉर्टेंट, मौजूदा हालात में जो भी चल रहा है, किसी भी वजह से, किसी भी बोरियत से, गुस्से से, रेस्टलेसनेस से घर से बाहर मत निकलिए। जो हो रहा है वो खतरनाक है। आपकी लापरवाही बहुत लोगों को नुकसान पहुंचा सकती है, आपको, आपके घर वालों को और पूरे देश को, पूरी दुनिया को। मोनसे दुखुनांथाव रादाब जोंनिसिम मोनफैदों। कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय रोगिफोरखौ फाहामनो थांनायाव डक्टर असामा रियाज बिथाङा गावनि जिउखौ दान होनो गोनां जाबाय। कर'ना भाइरासजों गाग्लोबनाय बे गिलु बालु समावनो मोनसे दुखुनांथाव मोनसे खौरां मोनफैदों आरो बे खौराङानो जाहैबाय कर'ना भाइरासजों गाग्लोबनाय बे गिलु बालु समावनो मोनसे दुखुनांथाव मोनसे जाथाय जानानै थांदों। बे दुखुनांथाव जाथाया जाबाय गिलगित बाल्टिस्तान होननाय मोनसे जायगानि सासे डक्टरा कर'ना भाइरासजों इनफेक्ट जानाय रोगिखौ नायनो थांनायाव डक्टरा गावनो गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जादों। डक्टर असामा रियाज होननाय सासे डक्टरा गिलगित बाल्टिस्तान होननाय मोनसे जायगानिमोन आरो गिलगित बाल्टिस्ताना जाहैबाय जम्मू आरो काश्मीरनि खाथियाव थानाय मोनसे जायगा आरो जाय जायगाखौ पाकिस्ताना दखल खालामनानै लादों इन्डियानिफ्राय। आरो बे गिलगित बाल्टिस्तान होननाय मोनसे जायगानि डक्टर असामा रियाजा थांनाय रबिबाराव कर'ना भाइरासजों इनफेक्ट जानाय सुबुंखौ बिथाङा नायनायाव गावनो कर'ना भाइरासजों इनफेक्ट जानानै थांनाय रबिबारखालि जिउ गोमानो गोनां जायो। नाथाय थैनायनि आगोल आगोल बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे भिडिअखौ लाइभ हगारनानै गालाङो आरो बिथाङा बे लाइभ भिडिअ बिथाङा बुंनो नागिरो जे कर'ना भाइरासआ मोनसे गिलु बालु मोनसे भाइरास आरो बे भाइरासनिफ्राय जों साफ्रोमबो सांग्रां जानो नांगौ। साफ्रोमबो सोरखारा जा जोंखौ निर्देश होदों बे निर्देशखौ फालिनानै जों सोलिनो थाखाय बिथाङा खावलायलांदों आरो कर'ना भाइरासखौ जोङो गोरलै लानो नाङा होननानै बिथाङा मोनसे ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे भिडिअनि गेजेरजों बिथाङा फोरमायलांदों। अब्ला बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननि थाखाय नैबे डक्टर असामा रियाजा बुंलांनाय खोथाखौ आं नोंथांमोननि सेराव लाखिनो नागिरदों आरो अब्ला फैदो जोङो बिथां डक्टर असामा रियाजा बुंलांनाय खायसे खोथाफोरखौ जों खोनासंना लागोन। अस्सलामु अलैकुम। आज तबीयत बेहतर है, इसीलिए मैंने कहा कि मैं आप सब लोगों से सलाम कर लूं और आप लोगों से दरख्वास्त करता हूं कि इस वायरस को मजाक ना समझें। ये मजाक नहीं है। आज मेरी तबीयत 1000 दर्जे बेहतर है। बहुत अजियत वाला वायरस है। खाने पीने के पीछे ना भागें, ना मजाक बनाएं, इसको सीरियस लें। अपने घर वालों के लिए, अपनी फैमिली के लिए, अपनी कौम के लिए, अपने आसपास के लोगों के लिए, खुदा के लिए उनका ख्याल रखें। अगर आप में सिम्टम हैं, अपने आप को घर तक महदूद कर दें। अगर नहीं तो फिर करीबी कोई डॉक्टर से रुजू करें या जैसे कोई कोरोना वायरस वाले आपको हदायत देते हैं उस पर अमल करें। ये मजाक ना समझें, क्योंकि फेसबुक पे, व्हाट्सएप पे, हर एक पे लोगों ने मजाक बनाया हुआ है। लोग समझते शायद ये मजाक है। ये मजाक नहीं है, ये मजाक नहीं है। आप सब की दुआओं से मैं कदरे बेहतर हूँ आज, अल्हम्दुलिल्लाह। और आप लोगों से दरख्वास्त है कि खुदा के लिए अपने आप पर, अपनी फैमिली पर, अपनी कौम के बच्चों के लिए, औरतों पे रहम करें। हमारी कौम जो है वो उसके पास इतने वसाइल भी नहीं है। मैं खुशकिस्मत था, यहाँ पर था, मेरा इलाज हो गया और हो रहा है। अभी तक हॉस्पिटल में हूँ। खुदा के लिए ये वीडियो शेयर करें और लोगों को अवेयर करें कि मजाक नहीं है, ये मजाक नहीं है। अल्लाह हाफिज।
भारत हादरजों लोगोसे गुबुन गुबुन हादरफोरावबो गिर्जा मस्जिदफोराव सुबुंफोरा थुबुर जानायखौ होबथानायनि मोनसे आयेन फोसावनाय लोगो लोगोनो गोबां सुबुङानो गुबुन गुबुन खना खनला जायगानिफ्राय सुबुं जावरिखांनायबो जों नुनो मोननाय जादों आरो बे बुब्लियावनो ओरैहाय भारत हादरजों लोगोसे गुबुन गुबुन हादोरावबो कर'ना भाइरासजों इनफेक्ट खालामजानाय सुबुंनि अनजिमाखौ खमायनो नाजानानै गिर्जा मस्जिदफोराव सुबुं थुबुर जानायखौ होबथानो थाखाय सरकारा बायदिसिना मोनसे आयेन फोसावनायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बे आयेन फोसावनायनि हेंथायै जायगा लाना जायगा बेबायदिहाय सुबुं जावरिखांनायबो जों नुनो मोननाय जादों नैबे नोंथांमोननि सेराव जों बड'लेण्ड खौरां मोनसे भिडिअ एक्सक्लुसिव भिडिअ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों आरो बे एक्सक्लुसिव भिडिअआनो जाहैबाय हबिगन्जआव जानाय मोनसे जाथाय बे आरो बेवहाय मोनसे जाथाय ओरैबायदि जादों बे ओनसोलनि मुसलमान सुबुंफोरा जे गावसोरनि मस्जिदाव बेबायदि सुबुं थुबुर जानानै आरज गाबनायखौ होबथानायनि हेंथायै बिथांमोना बिदि लामायाव जावरिखांनायखौ नुनो मोननाय जादों बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरो नोंथांमोनखौ जों खावलायनो नागिरो जे कर'ना भाइरासखौ नोंथांमोना गोरलै गोसोजों लानो नाङा जे कर'ना भाइरासनिफ्राय गोजानाव थानो थाखाय सोरखारा जा निर्देश होदों बेखौ फालिलांनो थाखाय जोंनि बड'लेण्ड खौरांनि जानानै आं नोंथांमोनखौ खावलायबाय स' जोबथारनाय बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरो नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरफिनबाय जों बेबायदिनो कर'ना भाइरासनि आपडेटखौ जोङो होबाय थानो नाजागोन अब्ला उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनै एसेबां फोजोबनाय जाबाय गोजोन्थों